आं गासिखौबो बाहेरावनो रेडि खालामजोबना लाखाबाय दानिया आं अर जरायनानै संनोसै आरोना हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरलायबाय अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैहाय आङो मेगि संनानै जानो नागिरदों आरोना आं गासिखौबो रेडि खालामजोबनानै लाखाबाय मेगि मोनब्रै बेनिफ्राय दावदै दैब्रै पियास बिलाहि थाइथाम बेनिफ्राय मटर आलु दुन्दिया आं गासिखौबो लाखाजोब्बाय आरोना दानिया आं संनोसै आरोना संना जानोसै थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबा दानिया आं पियासखौ हाग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर सारायाबो दुंबाय दानिया थाव होनोसै पियासखौ होनोसै दानिया थावआव मटरखौबो एवफ्रामनोसै दानिया दानिया आङो बिलाइखौबो हानानै होखानोसै आरोना लोगोफोर एसे माना सेखाय खुबाबाथाय जानो बोरैबा मोनो गोलाव गोलावबाथाय दाउआबो माबा सायावसो गाखोलायदो दं प्लास्टिक माहाखौबो सावना होनोसै दै होना होनोसै दानिया लोगोफोर दानिया दावदैखौबो होनोसै आरोना
जोंनि दावदैया बारा मोजांसिन जाबाङा आरोना लोगोफोर माने फैफानो नागिरो बिगुरा माने मोदोमा फैफानो नागिरो आरोना जेनथेन मेनथेन लेमखांबाय एब्रब एबसि जाबाय आरोना गुगा गुगा थेवब्लाबो होनोसै संख्रि होनोसै खोबनानै होनोसै दानिया नायनोसै लोगोफोर दैया रानगोन ना रानाखै मोनबाय मोदोमखादो थांनोसै दानिया आं जानो थाखाय रेडि जाबाय बेनिफ्रायहाय बेखौहाय ओरैनो गोथाङै हानानैसै आरोना बिलाइखौहाय पियासबो होनोसै पियास गोथां आलु गोथां होनोसै थाइसे दहायबो आलु होफादोंमोन नालाय थाइनै बेनिखायनो दा थाइसे ल'सिगोन दुन्दिया होनोसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय